आर'नाइ रादाब आरो बर' खौरां रादाबगिरिफोरनिसिम जोंनि मोनसे बुंफुरनाय जोङो 47थि गफुर आन्सलिक ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 11थि ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो खुंगा 33 गफुर लाइमोन आफाद लोगोसे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 22थि आरो 12थि आरो 19थि फारियै गागि आफाद लाइमोन आफाद आरो आइजो आफादनि बे जथुम्मायाव दिनै जोङो बे रादाबगिरिफोरनि गेजेरजोंनो बेखौनो फोसावनो सानोदि जोङो सैत्य सनातन ब्रह्म धर्म बेखौ जोङो अरायबो जोङो फालिलांबाय थागोन आरो बे सैत्य सनातन धर्मनि गेजेरजोंनो जोङो जोंनि सामाजिक नीति आरो बेफोरखौ जोङो संसार खालामलांनो थाखाय जोङो नाजादों लाइमोन आफाद जानानै आइजो आफादनि जानानै आरो जोङो गागि आफादनि जोङो जथायैनो जोंनि सामाजिक नीतिखौ जाहाथे जोङो संसार खालामलांनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि गिज्रा आखल आखु बेफोरखौ जोङो फोसाबलांनो हायो लोगोसेयैनो जोंनि बे सैत्य सनातन धर्मनि गेजेरजोंनो जोङो माखासे शिक्षा दीक्षा सामाजिक नियम नीतिफोरखौ रैखा खालामनानै दिनै जोङो माखासे सामाजिकनि जे गिज्रा आखुफोरखौ जोङो फोसाबनो जोङो नाजादों बेजों लोगोसेनो जोङो आसा खालामो भबिष्यतआव जोंनि गथ' गथायफोर बिमा माहारिफ्रा धोरोमखौ गोबानानै आरो बे मुलुग संसारावनो आलो गोजोनै थांनानै थानानै जाहाथे बर' हारिया सैत्य सनातन धर्मखौ गोजोमनानै बर' हारिया मोनसे गोजौ थाखोआव दावखोलांनो हायो आरो बे गोजौ थाखोआव दावखोलांनायजोंनि गेजेरजोंनो जोङो मुलुग बिखायाव मोनसे बर' हारि हिसाबै आरो मोनसे गोथार सैथो धोरोम हिसाबै फोसावनानै जोङो बे ब्रह्म धोरोमनि गुरुफोरखौ जाहाथे बिश्व दरबाराव नाम थिखांनो हायो बे आसा खालामनानै जोङो नैबे जथुम्माखौ जोङो खुंनाय जायो बेखौनो आङो रादाबगिरि बाबामोननिसिम गोसो गोरबोजों अनसायनाय गेवलां मेलावबो जों सम मोननाय नङा खुलुमबाय नैबे आर'नाइ रादाब आरो बर' खौरां बे मिडियानि गेजेरजों जों फोरमायनो सानो जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम खुंगा 22थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो 12थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो खुंगा 19थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जयै जखनथाय मोनसे जों अधिबेसन आरो बे अधिबेसनाव जोङो शास्त्रनि बा सान्थौ बिजिरनाय लादों सानथामनि हाबाफारि लानानै दिनै गेवलां मेल दसे उनाव गलियावनो जागोन आरो गेवलां मेलनि सिगां जोङो नैबे सान्थौ बिजिरनायखौ लादों मैयानिफ्रायबो जादों जानाया आरो बेहाय जों गोबां जोंनि धोरोमनि लामाजों जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोब्बा लानानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि फोरोंलांनाय आरो लोगोसे जोंनि जगेश्वर बाबा बरुवा बाबानि फोरोंलांनाय बेनि आदर्शजों जोङो सैथो लामाजों आगान सुरलांनो थाखाय जोङो असे सैथोखौ सिबिनानै सैथो लामाजों आगान सुरनो थाखाय जों फोरोंदों आरो दानि सोलिफुनाय बे लाइमोन आफाद बा लाइमोन आफामोनखौबो जोङो सैथो लामाजों आगान सुरनानै गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव थानाय गाज्रि मुवाखौ जानाय आरो नंखाय बाथ्राखौ फोसावनाय बेफोरनि गेजेराव जों सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायो आरो बे जायखौ जों खुलुमनानै जोङो इसोरखौ मोननो हायो गियान प्राप्ति जानो हायो बिनि थाखायबो जोङो नैबे सान्थौ बिजिरनायाव जों गुवारै बेखेवनानै होनाय जादों जाहाथे जोंनि बे बर' हारिया गोजौ थाखोआव दावखोलांनो हायो सैथो धोरोमजों आगान सुरलांनो हायो बेनि थाखायनो जोङो नैबे अधिबेसन बोसोरारि बे अधिबेसनखौ जों खुंनाय जायो बेखिनियानो